जायफोर हालेवनानै जाग्रा खामला मावनानै जायग्रा बैसोरनि न'खर न'खर जों हाबहैदोंमोन बिथांमोनखौ बुंदोंमोन जे नोंथांमोनखौ जोङो खम बेसेनावनो नोंथांमोननो जों बर' बिजोंनि गेजेरजोंनो गुन गोनां सोलोंथाइ होनो नागिरदों ओंखायनो नोंथांमोना जोंनि फरायसालियाव नोंथांमोननि गथ'खौ एडमिसन होनांगौ होननानै जों खावलायदोंमोन बिथांमोनखौ जों खावलायनाय लेखा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै एडमिसन लादोंमोन नै दिनखालि बोसोराव जोङो स्कुल गायसनजेनदोंमोन बै बोसोराव जोंहा 75 75 जन गथ'फ्रा जोंनाव एडमिसन लाखिदोंमन गासिबो हालुवाफोरनि गथ' खामला मावनानै जाग्राफोरनि गथ' दानिया मा जाबाय बिदिनो जोङो 3 मास 4 मास 5 माससो सोलिबाय पर्दानि बेरा सुंदों दाना थांलाय फैलाय गुबुन मिडियामाव हैग्राफ्रा बै जोंनि गार्जेनफोरखौ बर' मिडियामाव फैग्रा गार्जेनफोरखौ नुनानै मिनिलांसै आरोखि इनसाल्ट खालामलांसै मा जाम्बा जाम्बा मा प्राइभेट स्कुलाव फोरोङो माबा बर' मिडियाम प्राइभेट स्कुलाव फोरोङो सोरबा खोनाबा माबाबो बुंलांसै आरोखि गार्जेनफोरखौ जोंनिखौ मानोना जोङो जोंनि स्कुलाव डिसिप्लिनखौ मेइनटेन खालामाखैमोन खालामनो हायाखैमोन बै गुबुन मिडियामफोरबायदि मानोना जोङो बुरजा फिसबो लायाखैमोन बै समाव जोङो 300 थाखा एडमिसन होदोंमोन आरो जोंनिया मान्थलि फिसआ 35 थाखामोन गार्जेनफ्रा फैनानै आंजों रायज्लायफैदोंमोन सार माबोरै जाखोलै माथो जोंखौ मिनिलांसो लाजिनायसो मोनलाय